सिगाङाव जोंनि बे जानाखि रुलिं सरखार बेयो दैदेनबोनाय थानायाव जों बेखौहाय जोंनि सार प्रमदखौ आं हामबाय होयो। मानो बुङोब्ला जोंनि नैबे गामि बिथोराव थानाय बे लामाया बै जेब्लानाखि बिपिएलनि समाव जोङो मोननो हायाखैमोन। नै दा बे जोंनि रुलिं सरखार जोंनि सार प्रमद दैदेननाय बे सरकारा जोंनि बे सारि बोसोरावनो एबा सारि बोसोरावनो गोबां खामानि मावबाय बा जोंबो नैबेखौहाय मोननो हाबाय। बेनिखायनो जोङो हामबाय होयो जोंनि सारखौहाय। दा बेबायदिनो जोङो बेबायदिनो मदद होलांबाय थागोन सारनि अननायाव एबा साराबो जोंखौहाय हेफाजाब होबाय थागोन। दा बेनिखायनो जोङो नैबे लामाया गोदोसोनाय लामामोन। बेजोंहाय जोङो गोबां गथ'फोर स्कुलाव फैयो, थांलाय फैलाय जायो, बा साइकेल सालायजाया, मा सालायजाया, बाइक सालायजाया। दिनैहाय जोंनि बे सारनि अननायाव, जोंनि UPPL सरकारनि अननायाव जोङो नैबे लामाखौ जोङो दा हाब्रु गानो गसिगोन आरो बेखौ जोङो मोननो हाबाय। दा बेखौनो जोंनि सरकारखौहाय आङो हामबाय होनायजों लोगोसे बेखिनि समावहाय आङो फोजोबनाय जायो। बे समावहाय जोंनि 16 नंनि सिमानि सिङाव थानाय जि फाथाबारि Vcdcनि सिङावहाय जिनाखि माखासे गोबां लामा एसे गोदोसोनाय लामाफोर दङमोन। बे समावहाय दिनैनि गेजेरावहाय जा जोंनि 16 नंनि सिमानि माखासे दैदेनगिरिफोर एबा जोंनि इयुथनि जिनाखि 16 नंनि सिमानि इयुथनि जोंनि सेन्ट्रेल इयुथनि बिथांमोना माखासे नायबिजिरनायनि गेजेरजोंहाय जोंनि फाथाबारिनि सिङाव थानाय माखासे गोदोसोनाय खामानिखौहाय बिना स्किमै एबा दिनै बेफोरबायदि सोरनिबा अननायनि दारैहाय बे गोरलै लामाफोरखौ मावना होनाय जादों। बेबायदिनो गोबांनाखि दाखालिबो मावखांबाय आरो दिनैबो मावगासिनो दङ आरो मावबावगोनबो। दा बिनि थाखायनो दिनै हयथ' पाब्लिकफ्रा नैबे डिमापुरनि गामियावहाय दिनैबो खोनाय जादों। पाब्लिकफ्रा खुब गोजोनदों बेफोरबायदि गोरलै लामाफोरखौ एबा थाबायजायि स्कुलफ्राव थांनो मानो खुब दिगदार जायो। बेनिखायनो बेफोरबायदि लामाखौ नायनानै खोनाहोनायाव खुब पाब्लिकफ्रा दिनै गोजोनदों। मोनबाय जों बे बर' दैदेननायनि गेजेरजों जोङो दिनैसो बाला अन्थाइ गारनायनि जों थाबायनो मोननायसै। जेरैबायदि सहाय होदोंमोन जोंबो बेबायदि सहाय होलांफिनबाय थागोन।